खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जुलाइ रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोदोसोना थानाय खामानिफोरखौ मावफुंना लानो हागोन। सोरनिफ्रायबा मोननांगौ रां दंब्ला मोननो हागोन। वृष राशि। नोंथाङा धोरोमखौ लानानै फोथायै जागोन। नोंथांनि माबा बेसादफोर खहा जानो हागौ। मिथुन राशि। दिनैनि सानाव नोंथाङा समाजनि गिदिर बिबान रुजुननांगोन। बिबान मोननायनि थाखाय नोंथांनि मान सन्माना बारायगोन। कर्कट राशि। गोबाव साननिफ्राय गोमाना थानाय बेसादखौ मोनफिनगोन। मोनफिननो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि। नोंथाङा फालांगि हाबा मावोब्ला रां आरजिनो हागोन। फारफ्रोमबो बिथिङाव मुलाम्फा गोनां सान। कन्या राशि। नोंथांनि खामानि मावनो लानायफोराव गोबां जेंना जेंसि नुजाथिगोन। नोंथाङा दुखुजोंनो बारहोहरनांगोन। तुला राशि। गोजान लामा हान्थिनो नागिरनायाव नोंथांनि न'खरा बेरेखा बाथ्रा बुंना होगोन। गोसोआव दुखु मोनबाय थागोन। वृष राशि। नोंथाङा आनजादफोर होनाय दंब्ला उथ्रिसारनो हानाय नङा। गोसोआव गोजोन गैयै जागोन। धनु राशि। नोंथाङा लामा थाबायनायाव गोग्लैनो हागौ। मोजाङै थाल खालामनानै थाबायोब्ला मोजां। मकर राशि। नुफेरै मानसिजों लोगो जागोन। सानैनि गेजेराव लोगोथिया बांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा जोबोद गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गावनि गोरोन्थिनि थाखायनो नोंथांनि माबा बेसाद खहा जानो हागौ। आरो मीन राशि। दिनैनि सानाव नोंथाङा न'खरनि सोद्रोमाजों बहाबा गोजान जायगा थांनो मोनगोन। गोसोआ रंजानाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।